9, 10, 11 खाय जों त्रिपुरा हास्टेआव मिलिलायै खानसा खायै गोबां पलिटिकल पार्टिज NGOs स्टुडेन्टस सिभिल ससाइटि मिलियै जों मुभमेन्ट चेंलायखा जोंनि मुभमेन्ट 9, 10, 11 जों बन्द गगै जों जे बिल कायासा खानसा खायै जों जिरफाबायखा नों जतन सिवाव 11 तारिखआव जोंनो चिफ मिनिस्टार रोङै जोंनि जे कलक सानैनि दंमाना बो सिवै होम मिनिस्टार बाय मालायनानै जों कग्रुयै जोंनि बन्द जों कल फायखा जों जतन खानसाखाय दिनै होम मिनिस्टार बाय मालाय फायखा जों जोंनि त्रिपुरा हास्टेआव सिएनो एक्सप्लेन खाया बागै जों डिमान्ड खायदोंमानि फेव बर'सिनि इमोशनल जों सेन्टिमेन्ट नर्थ इस्ट सेन्टिमेन्ट बुजियावै बर' पास खायफैखा 11 तारिखनि हर जों दिनै आरो बबे कक सालायमानि बस जोंनो कक दिमा दङ सिएनो कारे त्रिपुरानि एक्जिस्टेन्सनि बागै गोबां मा डिमान्ड्स बस जों कक सालाय आलोचना सल्युशन खायनै जों अलवेज ना कमिटमेन्टआ बिसास खायो बिनि कमिटमेन्टआ जों बिसास खायनो दिनै जों फेरबो फायगया जों हामा हायके नासिङै दंखा बसनो कग्रिमा दङ एस आर्लिएस जे मानसा ब दाबतिनो जों रिंनाय हनै फेयाबा जों दिनै बसकांगो क्रिसमास दिनै ट्रेन आमहाय पाइमोनल जों नासिमां जों आल्टिमेटम 5 तारिख बिसिङा जों रिंदे हनै फेयाबा दाबसरा जों होम मिनिस्टार हायदे कल सम मायाखौ दिनै जों सुनो मालाय मानि बागै सिमिया जोंनि डिमान्ड दंनाय ओ सिएबि याखौ सिए मसनो त्रिपुरा नर्थ इस्टनि प्रब्लेम या नों जतन सिओ जेफोर नर्थ इस्ट मुभमेन्ट चलित फोरो सारा इन्डियाव जतन साइलेन्ट जों जे बिल कासना बागै जे मुभमेन्ट खायदों फोरो सारा पार्टी नर्थ इस्ट बादे साइलेन्ट जों नुजागौ जेफोर बिल पास होखा आपरा सारा इन्डियाव इंडियन कैपिटल आमहाय कमामा जागो मुभमेंट चेंगमेन शुरू खायखा जों आपनो वेलकम खायो फेवासिनि बखाव किसा दखना मखाय जेफोर बिल पासनिया सका जों बै बाक्सा नर्थ इस्ट बाक्सा सारा इंडियन बर'राव जदि खरां किसा गांगाय कासा जों अबनि फान खामो जाय होक अलरेडी बिल पास खायफैखा जों ताबो बामनो जों होपलेस निया जों टीएसएफ ते नर्थ इस्ट स्टेट अर्गेनाइजेशन मिलुय सुप्रीम कोर्ट केस है क्या आरो सिनियो जॉइंट मूवमेंट कमिटी ऑफ जों फुल सपोर्ट खायदो आबर कारिबो जों दिनो गैदरिंग बासाव जों कब दिनाय म दिनि जे दिनि मूवमेंट बथा कमानि ओमनि जस्ट के टोकेन प्रोग्राम से जों इमीडिएटली जों डिसीजन नावय दिनो आगत सहर गैदरिंग चेंखा ओ मूवमेंट जस्ट एंग्राफ से ओमनि फिनिशिंग बरंनो जों सिया जों देशा को कोनो सानाय जों चिटिं थाखाय जों सब समय जों कमिटमेन्ट बिलिभ खायो जों ट्रास्ट खायो आ ट्रास्ट न जों सबाय गेले आबुनि रेजा हामयां